बावैसोनि सिगां जों एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसना गासै ज' जानानै, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि ज' जानानै सावरायखांनायनि उनाव जों मोनसे डिसिसनाव फैनो हादों जे बे डिसिसनानो जाबाय नैबे दा सोलिबाय थानाय जिथु एमएलए इलेक्सन, एसेम्ब्लि इलेक्सन, बेवहाय जोङो इउपिपिएल दोलोखौ फुल सापर्ट होनानै जों आवगायलांनो सानदों। आरो बे आवगायलांनायनि गुबै जाहोनावनो बा खारनफोरानो जाहैबाय, जों सावरायनायनि माखासे बिथिङाव जों आवगायनो हादों जे गिबि गिबियाव साननो गोनाङा बाथ्रा, जोंहा एनडिएफबिनि माखासे समयसा दङ, जेरै केसनि खोथा, केस उइद्रनि खोथा, रिहेबिलिटेसन माखासे मोनबावनांगौ दङ, लोगोसे एक्सग्रेसियाफोर मोनबावनांगौ दङ। दा बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जोङो गासै बिटिआरनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसनानो गोबां सावरायनायनि गेजेराव जों इउपिपिएलखौ फुल सुइङाव सापर्ट खालामनानै देरहाहोनायनि थांखिजों जों आवगायगासिनो दङ। आरो बेयाव माखासे बाथ्रा दङ जे जिथु 2020नि 27 जानुवारिनि जिथु एकर्ड, बे एकर्डखौ फुलफिल खालामोब्ला जों दुलाराय बर' माहारियानो जथेस्थ' जौगानायथिं फैगोन आरो जों दुलाराय बर' माहारिया जथेस्थ' आवगायगोन। लोगोसे बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो 26था जनगस्थि, बेफोर जथेस्थ' जौगानायथिं फैगोन। आरो बे नोजोरखौ बोनानैनो जोङो इउपिपिएल पार्टिखौ बा इउपिपिएल हान्जाखौ जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन जानानै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ फुल सुइङाव दायो दिपेन बर' उदालगुरिनि संबिधाननि समस्थिनि, लोगोसे माजबाद समस्थिनि, बे मोननैखौबो फुल सुइङाव नांनानै देरहानायनि सिन्था धाराजों जों आवगायदों। आरो जों आसा खालामदों, जेरैखि जाया मानो जों बे मोननै समस्थिया देरहागोन। लोगोसे गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरावबो बा गुबुन गुबुन समस्थिफोरावबो इउपिपिएलानो देरहागोन, जों बेखौ आसा खालामदों। खारन गासैबो बिटिआर ओनसोलावनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआ एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननिया नांगासिनो दङ। जोंनिसिम रिपर्ट सफैनाय मथे जथेस्थ' मोजां जाबोबाय फिल्डफ्रा। आरो बे नोजोरजोंनो जों जथेस्थ' आवगायगासिनो दङ आरो जोबनायाव जों देरहानायखौ मोनगोन होननानै जों आसा खालामदों। आरो जथेस्थ' फिल्डफ्रा मोजां जाबाय। लोगोसे उदालगुरि समस्थिनि आन्दाराव जों रिहन दैमारिखौ फेजेननानै दिपेन बर'खौ देरहानायनि थांखि लादों। खारन रायजो राजाफ्रा, उदालगुरि बासिफ्रा मोनसे बुस्थुखौ सिन्था खालामदों जे डिपुटि थाखानाया मानो एमएलए गेलेबावखो? बायसेन्स जुदि एमएलए देरहानांगौब्लाबो डिपुटिया जुदि गुबुन डिस्ट्रिक्टआव थाङोब्ला, गुबुन ओनसोलफोरनिफ्राव थाङोब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' खहा जागोन। बेखायनो रायजो राजाफ्रा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिया रिहन दैमारिखौ डिपुटि हिसाबैनो मोनजानो लुबैदों, एमएलए हिसाबै मोनजानो लुबैयाखै। बे मानसिफोरनि बा गासै रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय बेरखांबाय थादों। आरो बे नोजोरखौ लानानैनो जों दिपेन बर'खौ देरहाहोनानै जुदि जों सरकाराव लाबोनानै मिनिस्टार मोनहोनो हायोब्ला जोंहा मोननै साइडथिं जों जौगानाया फैयो। डिपुटि चिफ लाइननिथिंफ्राय जौगानाया फैगोन उदालगुरि हिसाबै, लोगोसे मिनिस्टारफोर मोनफ्लांबायोब्ला मिनिस्टार लाइननिफ्रायबो जथेस्थ' जौगानाया फैगोन। बे नोजोरखौ बोनानैनो उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिबायदि कमेन्टस होदों, बेबायदि कमेन्टसखौबो जों गोसोआव लानानै दिनैनि बे समाव उदालगुरि समस्थिनिफ्राय दिपेन बर'खौ जों जेरैखिजाया देरहानायनि थांखि लादों एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन उदालगुरि डिस्ट्रिक्टआ। लोगोसे माजबाद समस्थिनि रबिन्द्र बसुमतारी बिथांखौबो जेरैखिजाया देरहानायनि थांखिजों जों हाबा मावगासिनो दं। उननि समाव जों 100% देरहागोन होननानैनो जों आसा खालामदों। आरो जथेस्थ' फिल्डफ्रा जौगाबाय। दिनैनि समाव रिहन दैमारिया गले गले एमएलए जाबाय थानायखाय रायजो राजाफ्रा बे बिथिङावबो नोजोर होदों जे सासे मानसिखौ बेसेबां भट होबाय थागोन होननानै। दा बिपिएफनि मानसिफ्राबो बे खोथाखौनो बुंबाय थादों, सासे मानसिखौल' एमएलए मिनिस्टार खालामबाय थानानै जाया। दिनैनि समाव दिपेन बर'आ स्ट्रं केन्डिडेट, सेंग्रा केन्डिडेट, दुलाराय बर' माहारिनि आफादगिरि जानानै थानाय समाव 25 बोसोर बिथाङा दुलाराय बर' माहारिनि समयसाजों लोगोसे 26था जनगस्थिनि समयसाफोरजों नांथाबनानै जथेस्थ' बिटिआर ओनसोलाव सान्थिनि खामानि मावदों, बर' माहारिनि खामानि मावदों। दा बेवखायनो सासे मानसिखौल' जोङो एमएलए एबा मिनिस्टार खालामबाय थायाबासिनो दिनै दिपेन बर'खौ देरहाहोनानै एमएलए एबा मिनिस्टार मोननायनि लामाथिं आवगायनांगौनि। सिन्थाधाराखौ खालामनानै जों आवगायगासिनो दं। आरो दुलाराय उदालगुरि बासिनि बा उदालगुरि समस्थिनि आन्दाराव थानाय रायजो राजाफ्रा बे सिन्थाधारायावनो दिनैसिमबो जेरावखि थाङा मानो बुंबाय थादों, जेरैखिजाया दिपेन बर'खौ देरहाहोनांगौ। लोगोसे माजबात समस्थिनि आन्दाराव रबिन्द्र बसुमतारी इउपिपिएलनि केन्डिडेट बिथांमोनखौ देरहाहोथारनांगौ बुंदों। आरो बे रायजो राजानि सिन्थाधाराजोंनो जोङो दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन उदालगुरि डिस्ट्रिक्टआ गाव गावनि हाबाफोरखौ जों गोख्रोङै मावगासिनो दङ। आरो जोंहा फोथायनाय दं, दिपेन बर' लोगोसे रबिन्द्र बसुमतारी बिथांमोना इउपिपिएलनि जानानै देरहागोन, बेखौ जोंहा रोखा फोथायनाय दं। मोनसे जिथु समाजारि बिजोङाव गोसारनायखौ जों नुनो मोन्दों जे काउन्सिल गभर्नमेन्टआसो एनडिएफबिनि जेंनाखौ बोस्रांना होगोन होननानै बिथांमोना माखासे एक्स एनडिएफबि नोंथांमोननिनो हान्जानिफ्राय थांनाय बिथांमोना ससियेल मिडिया बुंगासिनो दं। नाथाय दिनै नोंथांमोना आलादा फैदों, माबाफोर फारागथि दं नामा? बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि एनडिएफबिफ्राव फ्राय गावस्रा गावस्रि जाजोबदों। जेला एनडिएफबिया गावबाय, बिनिफ्राय एकर्ड जाखांनायनि उनाव जों एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै जों बानायनानै लाबाय। लोगोसे बिनि उनावहाय एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम हिसाबै दाबाय। बिदिनो सिन्थाधाराया एसे आलादा आलादा थांबाय, गावबागाव सिन्थाधाराजों गावबागाव गावबागाव हाबाफारियाव मावबाय। नाथाय जेब्ला जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि जिथु सम सम भाष्य होनाय, जों बेखौ नोजोर बोनो गोनां जादों। खारन बिथाङा मोनसे खोथा बुंदों, सिगांनि समफोराव जों बुंनायखौ खोनाबोदों जे बिथाङा बिटिसि एकर्डनि दफाखौ मावफुङा, लोगोसे बे बिटिआरनि दफाफोरखौ बा एकर्डनि दफाफोरखौ मावफुङा। लोगोसे सम सम बुंनायबो नुदों जे बिनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनाया जायफ्रा एकर्ड खालामनाय बिथांमोननिसो। दा बेवहाय बेफोर नोजोरखौ बोनानै हाग्रामा महिलारि बिथां बा बिपिएफ पार्टिया दि जों एक्स एनडिएफबिफोरनि समस्याखौ सुस्रांगोन बा मावगोन, बेखौ जोंहा फोथायनाय गैया। आरो बेवखायनो बे दफाफोरखौ जाफुंथारनांगौनि सार्थआव, लोगोसे एकर्ड सिगनेटरिफ्रा इउपिपिएलावनो दंजोबो हिसाबै बिथांमोना मावथारनांगोन आरो मावगोनबो, बे नोजोरजोंनो जोङो बिपिएफ हान्जाफोरखौ सापर्ट खालामाबासिनो जों इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों। आरो जों जि हायो जों नांथाबगासिनो दं। गुबुन एक्स एनडिएफबिफ्रा मा सिन्थाधारायाव खामानि मावदों, जोंहा बेहाय जेबो बुंनो गोनां गैया। गावबागाव गावबागाव सिन्थाधारायाव खामानि मावदों। नाथाय बिटिआरआव थानाय जेसेबांखिनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन दं, बिनि गासिबो सोद्रोमाफ्रा, मावथिफारि हान्जाफ्रा दा इउपिपिएल हान्जाखौनो बे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि सार्थआव जों हाबाफारि लानानै जों खामानि मावगासिनो दं। निस्सय जों बे हाबाफारियाव देरहासार जागोन। माखासे केसफ्रा, माखासे जेंनाफ्रा थांनाय सरखारनि दिनाव सुफुंजादों होननानै नोंथांमोना सानदोंना? दा केस जोबनाय जोबैनि बिथोराव दानथामसोनि उनाव आंनि जेबो एडिजिपिजों रायज्लायनायाव आंबो थांदोंमोन। दा बेयाव बेसेबांबा 100 बेसेबांबा जन केसा जोब्बाय। लोगोसे माखासे जेलाव थानाय एनडिएफबिफोरनि एनआइए केसा जोब्बाय, माखासे केसफ्रा जोब्बाय। गुबुन गुबुन जायगाफ्राव जायफ्रा जोबजादोंमोन, बिथांमोनाबो गबोजोब्बाय। नाथाय सिबिआइआव थानाय जिथु केस रन्जन दैमारिखौ लानानै माखासे दंबावो, बिथांमोना गनो हायाखै। जों बावैसोनि सिगाङाव प्रमद बर'जों रायलायनायाव बिथाङा बुंदों, बेफोरबो लासैनो लासै लासै जालांगोन। खारन कर्टआ आलादा, लोगोसे पलिटिकेल पार्टिया आलादा। खारन कर्ट होननाय बुस्थुआ एसे एक्सट्रा जायो। बेखायनो जोंहा आसा फारिनाय दं, प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा निस्सय गासैबो जेलाव थानायफोरखौ लासै लासैनो गलांहोगोन आरो बेनि थाखाय हाबाफारियाव आवगायगासिनो दं होननानै जों अलरेडि रायलायदों आरो जों नारसिनगासिनोबो दं। दा एजिजिपि बिथाङाबो लासै लासैनोसो गलांगोन, बेयो एसेबां हथात गनाय नङा। लासै लासै सिस्टेमा मा होनो, कर्टनि थ्रुयैसो बेफोर गजोबगोन होननानै बुंदों। बेखायनो जोंहा फोथायनाय दं, बिथांमोना लासै लासैनो गलांगोन। आरो बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ बख'नो थाखायनो जों इउपिपिएलनि सिगनेटरिफोरनि माखासे मानसिफोरखौ दिनैनि समाव एमएलए हिसाबै दैथायहरनांगौ जादों। आरो बे दैथाय हरखांनायनि उनावसो बिथांमोना हाबा मावोब्ला निस्सय नाब्ला बिथांमोनानो जा बा जेलाव थानाय बिथांमोनानो जा, निस्सय गगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ।